गासैबो बर' रायजो राजाखौ आरोबाव खनसे फिन खुलुमनाय बावहरनाय थाफिनबाय। साननैसो सिगां आं मोनसे स्टेटमेन्टबो होदोंमोन। दिपेन बर'नाव आबसुनि साबिया गैया होननानै, ओमफ्राय आबसुनि साबिया दङ होनदों प्रमद बर'नाव। दा बेफोरबायदिनो बायदि बायदि खोथा सावरायलांगोन आरोखि। ओमफ्राय दाखालिफोरनि बाइक रेलिनि गेजेरजों बा एवारनेस बा बायदिसिना एवारनेस प्रग्रामनि गेजेरजों बिथांमोना बुंना गालांबाय जे जों सनितपुर बिश्वनाथ बा बायदि बायदि सिमा एक्सटेनसन जायाब्ला बा सिमा बारायाब्ला जोङो राजा लामा गाथेफिनगोन आरो सोमावसारफिनगोन, बावहाय कमप्रमाइज गैया, बेखिनि बाथ्राखौ बुंदों। बाथ्रायाथ' थिगानो सैथोआनो, नाथाय नोंथाङा माबोरै हागोन? आंना खोथायाबो बेबो मोनसे। नोंथाङा माबायदि राजा लामा गाथेनो हागोन जिहेतु नोंनि साबिया आबसुनि साबिया प्रमद बर'नावसो दङ? नों माबायदि बिना लाबोगोन? होनबा नोंथाङा पलिटिक्सआवसो हाबहैखाबाय होनबा माबोरै हागोन? नोङो हाया। दाखालि बाइक रेलि खालामनायाव हयतोबा दिपेन बर'जों आबसुजों हयतोबा कयेकटा खोथाया 19-20 जादों, 19-20 जाफ्लादों। बे मोनसे गेम, एवारनेस प्रग्राम लानाय, माबा माबि प्रग्राम लानाय, बे मोनसे गेमसो आरोखि। माब्रै होननानै बुङोबा कयेकटा खोथायाव दिपेन बर'जों प्रमद बर'जों खोथाया गोरोबलायाखै। बावहाय एवारनेस प्रग्रामखौ गोम लाना होनि, जाहाथे प्रमद बर'आबो दिपेन बर'खौ नांगौ जायो। बे हिसाबाव सिम्पोल राव, बे फिसा खोथा, एकदम माने गिदिर मेटार नङा दे। गोरोंफोरनि थाखाय फिसा मेटार बेफोरो, जों लेखा रोङिफोरनि थाखाय बिराद गिदिर मेटार आरोखि बेफोरो। जेरैबायदि दिपेन बर'मोन बायदि बिथांमोनाथ' गियानि गुनि साबसिन हामसिन बर'फोरनि गेजेराव। ओंखायनो आङो फिसा रावखौ होनदों आरो, खारन जोङो लेखाबो रोङा माबो रोङा, जाम्बा जाम्था मानसि हिसाबै। थेवबो इउटुबखौ जोङो गोरों मानसिफोरजों थाफानो सोलोंदों। जेखियानो जाया बाथ्राफ्रा, दिनै बिथांमोना एवारनेस प्रग्रामखौ माबायदियाव लायो आरो मा समाव खालामो? बे समाव जेला इलेक्सन सम मोनफैहां जायो, माने क्रेडिटखौ लानो सिदायै बुंनो थाङोब्ला आबसुआ बुंनो थाङोब्ला दिपेन बर'मोना क्रेडिटखौ लानो थाखाय बिसोरो बेफोरबायदि एवारनेस प्रग्रामनो, माबा बाइक रेलिनो, माबा साइकेल रेलिनो, बेफोरबायदिखौ दानिल' नङा, बियो जेब्लानिफ्राय फैदों अब्लानिफ्राय लाबोबाय थादों। आरो बियो सोरनिबा माबा मोनसेयावहाय उल्थायावसो लाबाय थानायखौ नुनो मोनो। जेरैबायदि हमनानै ला दिल्लीयाव, एगजामपोलाव फिसाखौ होनि आङो। दिल्लीयाव सोरबाया दिनै धरना हैनो थांबाय, बिनि अखानायैनो बिथांमोना दिल्लीयाव सोरजोंबा सावरायनो थांनाय मोनसे हाबाफारि लानाय। सेम बिदिनो नैबावहायबो सोरबाया दिनै चिरां डिस्ट्रिक्टआव हानि मानि ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लकनि बारै बिथांमोना धरना माबा माबि होबाय, बन सुनो सोरबा बेफोरबायदिया। बिनि उनावनो आबसुआ आरो रेलि लालायबाय होनबा बेबो मोनसे। आरो क'क्राझारावबो मोनसे मिटिं लाखांनाय, बनसुना सोरबा मोनसे मिटिं लादोंमोन, बिनि उनावलाय आरो अखानायैनो बा होमबाखालिनो लाजाबना होलायबालाय आबसुफोरनिया। बे गियाना दङ आरोखि, खारन गियान माने बियो, बे आखुआ दानिल' नङा, बै समनिफ्रायनो बिथांमोना नागाराखै। खारन दिपेन बर'मोना गाराखै बे आखुखौ। बेखौ सोर फोरोंबोदों? मिस्टार प्रमद बर' बिथाङा फोरोंबोदों। खारन बेफोरखौ नायोब्ला आबसुनि जिहेतु एक्टिभिटिस, जिहेतु खामानि मावनाय, एज ए आबसु हिसाबै आं मोजां मोनो। आंबो मोनथिबाय, आंबो मोजां मोनो आबसुखौ। खिन्थु लिडारफोरा, दैदेनगिरिफोरा मा समाव मा खालामो बेफोरखौ गियाना एसे खम, बुजिसिननांगौमोन। जिहेतु सिनस्रिथार नोंथांमोना, दिपेन बर'मोना बर' रायजो राजानि बा बर'नि सिनस्रि आफाद, बेकबन होननानै बुङो
हिसाबै बेकबनथारब्लाथ' नोंथांमोना दालाय दासा बै बे माबाफोरखौबोथ' नोंथांमोना एसे बुथुमनाथ' लानांगोन ना बैफोर फिसा फिसा दालायफोरखौबोथ' नोंथांमोना बुथुमनांगोन बा रायलायनांगोन बा नोंसोर मानो बेफोरबायदि मानो उन्दै जानो हाया बाथ्राया बेबो थ' खोथाया एक्सटेनसननि बेलायावहाय बिथांमोना कमप्रमाइज खालामा होननानै बुंदों राजा लामा गाथेफिनगोन होनना बुंदों नोंथांमोननि राजा लामा गाथेनायाव माब्रैहाय सोर साबेसे ओंखारगोन दे बुं दाखालि एवारनेस प्रग्रामाव नोंथांमोननि आनसलिक अफिसाव थाग्रा बा कयेकजन स्टुडेन्टफोरखौ स्कुल अफ खालामलायनानैसो लांदोंदां आंहा मोनसे डाउट दङ बावहाय आरोखि हयथ'बा नङाबो जानो हागौ लाङाखैबो जानो हागौ दै खिन्थु बावहाय आं जा नुदों बुंनो थांला आङो बेखिनि आरोखि बाथ्राया दिनै सिमा एक्सटेनसन बारायनायखौ नोंथांमोना बोरै बारायगोन सनितपुर बिश्वनाथ आं दासिमबो सोंलुआ सिखांबाय थायो आं हाजार आंखौ माने सावरायग्रा बिथाङाबो दाखालि खननैसो आंनि सिगाङाव फोरमायदों जे बारायगोन पलिटिक्सनि बाथ्रा राजा लामा गाथेगोन होननानै बुंदों राजा लामा गाथेलायोब्लाथ' होनबाथ' नों बड'लेण्डखौनो बिखानायानोस्रा मानोथो बे सिमा एक्सटेनसननि थाखायलाय मानोथो आरोबाव राजा लामा गाथेबावनांगौ जाखो बड'लेण्डखौनो बिखादोना स्टेटखौ इउटिसिखौ रजन दैमारिनि नामावबो एक्सटेनसन बेखौ जुदि गवाब्ला माबायावहाय बे सुप्रिम कर्टनिफ्राय जुदि गवाब्ला बावहायबो राजा लामा गाथेनांगोन बेफोरखौ बुंफ्लानायफोरा नोंथांमोननि बेफोरो ओरैनो थगायनाय राव बर' रायजो राजाफोरखौ नोंथांमोना थगायनाय राव खारन प्रमद बर'आ जेरैबायदि धका होनानै थांबाय बिखायाव माने दानग्लिना थांबाय बर'नि बिखायाव बर'नि मेलेमाव बर' रायजो राजानि मेलेमाव जेरैबायदि सुनानै होनानै गालांबाय आरो दिपेन बर' हाबावगोन नामा नों बोरै हागोन माब्रै लाबोनो हागोन नोंनि साबिया एबसुनि साबिया दिनै दिपेन बर'नि साबिया प्रमद बर'नावसो थायो प्रमद बर'आ हराब्लाथ' नों मालाबाबो माबा खालामनो हाया ओरैबो जानो हागौ बिथांनिया प्रमद बर'आथ' जेबो खालामनो हाखाला बे आन्दलन खालामनो हाखाला बे मालाबाबो हाला बियो राजा लामा गाथेनाय अब्लाना राजा लामा गाथेनो बियो लिङोब्ला बे बादबसिगोन खारन बिना देहायै मोदोमै जाला दाखालि फुटबल खेला गेलेनायावथ' गोबां ससियेल मिडियायाव भाइरेलबो बा बहुत मानसिफ्रा बायदिसिना होननानै बुंहरनाय माबाखौ नुहरदों बेफोर देहाखौ नायोब्ला नोंथाङा सान्दुङाखौ 5 मिनिटबो जानो हानाय नंला हाइ प्रेसार जानानै लथब गोग्लैनानैसो थासिगोन बायदि मोनबाय आं जेरैबायदि देहा साइज बानायनानै लाबाय बिथाङा सुइजारलेण्डनो सिंगापुराव थायै बिटिआरखौ सुइजारलेण्ड बानायबायनो बा सिंगापुर बानायबानो बिबारनि जायगा बानायजोब्बाय बिथाङा बेफोरबायदियाव माने साइकेलखौनो बर' रायजो राजाफ्रा सालायनो नांला हाद्रिखौनो थोबसेबो जानो नांला बेफोरबायदि बिदियाव मानोथो जाया जानो बे हानाय नंला प्रमद बर' आन्दलन खालामनो बा राजा लामा गाथेनायाव बे हानाय नंला बियो बिथाङा एसि नांसिगौ गासैबो रुमाव जिरायग्रा रुम उन्दुग्रा रुम जाग्रा रुम संग्रा रुम बायदि XYZ आवबो नांसिगोन बेनो एसियाखौ अब्लासो बियो हासिगोन बे जेरावबो थानो होनबा बियो राजा लामा गाथेनायाव बड'लेण्ड आन्दलननि नामाव थैनोबो ओंखारनो हाया बे हाया माने दिपेन बर'आबो हाया आरो दिपेन बर'आ जुदि दा बायदियाव हायोब्ला आं बिखौ साबायखरबो होगोन स्पेशेल थेंक्स होबावगोन आं बिनो दिपेन बर'नो हायोब्ला गोरायैनो गोख्रोङै बुंथोन जोंनो बड'लेण्ड नांगौ बेखिनि बाथ्राखौ बुं मानोथो एक्सट्रायै जोंलाय मानो बे सिमा एक्सटेनसननि थाखायलाय मानोथो आन्दलन खालामबावनो खनसेयावनो जोंनो इउटिसि बा स्टेटखौ जोंनो नांथारगौ बड'लेण्ड स्टेटखौ जोंनो नांथारगौ होननानै बियो श्रीरामपुराव बियो 15 दिन नाङा सप्ता खनसे बियो अफ खालामनानै हो दिपेन बर'नि दैदेननायाव अब्लाना आंबो दिपेन बर'जों जेसेबां दिन ओंखाम जायालाफानो थागोन अफ्रियाबो दिपेन बर'जों समान आन्दलनाव ओंखारफागोन श्रीरामपुर गेटआव आं बुङो दिपेन बर' नोंखौ सप्ता खनसे हर सान लागातार नोङो
डिवाइड आसाम 50-50नि नामाव नोंथाङा आन्दलन खालाम अब्लाना मा अफ्रि मा जौ गासैबो ओंखारजोबगोन माइब्रा थांगोन गिसि गोला गोरान गुरान गासैबो ओंखारजोबगोन नोंजों मा सप्ता खनसे 10-15 दिनब्लाबो बावहाय अफ्रिया राजा लामा गाथेनायाव एटेन्ड जागोन मोनथिबाय बावहाय नोंथाङा हागोन ना हाया बेखौ थिक खालामनानै ला दानिफ्राय पलिटिशियानफोरनि खिबु प्रमद बर'नि खिबु खारफाबाय थाबा जाया नोंनि बे आबसुनि बे माबा खालामबाय थानाया आं साबजानाय मोनाखै फिन रोदोमखां बावहायबो आबसुनि दैदेनगिरिफोरा सिगां ग्रां फिन रोदोमखाङावबो बावहाय आरो माने आबसुनि दैदेनगिरिफोरासो बावहाय एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिफोरनि दैदेनगिरि गथ'फोरा थानांगौ बा सोरबाया थानांगौ बावहाय आबसुनि दैदेनगिरिफ्रा सिगां इउबिपिअनि दैदेनगिरिफोरखौ मानो लाबोनो हायाखै इउबिपिअनि बे नैबे आफादगिरि मा नाममोन बियो नामखौ बावलायलांबाय मिहिनीश्वर बसुमतारी नामा बिथांखौ मानो लाबोनो हायाखै मिहिनीश्वर सारखौ मानो लाबोनो हायाखै सरि दै नाम मख'नाया मोजां जायाखैबो जानो हागौ आं क्षमा बिनाय थाबाय कारन इउबिपिअना नाम मख'वाब्लाबो मोनसे ओंखारो गाज्रि मोननानै लाब गैया आं बेखौबो सिदा बुंगोन मानो होननानै बुङोबा बे सिमा बारायनायनि बेलायाव बिथांमोना आबसुफ्रा मा खोथा होनदों माने राजा लामा गाथेगोननो मा गाथेगोन बेफोर गासिबो नंखाय आं ओंखायनो बर' रायजो राजाफोरखौ आं बुंदों बिथांमोना जाखिनि बाथ्रा बुंदों गासिबो नंखाय दा फोथाय आं हले फोथाया बिसोरनि बाथ्राफोरखौ नंगौब्लाबो नङासो बेफोरबायदि खारन सैथो बाथ्राखौ बिथांमोना बुंनो थाङोब्लाबो बिराद खम 100आव 1%बो सैथोखौ बुंनो नागिरा सैथोखौ बुङा बिथांमोना सैथोखौ बुङोमोनब्ला दिनै दिपेन बर'आ सिदानो बुंगौमोन बियो एकर्डआ जोंनि थाखाय मोजां नङा बर' रायजो राजानि थाखाय प्रमदआबो बुंगौमोन बे एकर्डआ जोंनि थाखाय मोजां नङा माबे सोर मेलेमजिबि इन्डियायाव बेसेबां मेलेमजिबि गोथौ सानग्रा बेसेबां गिदिर मेलेमजिबि दङ बिथांमोनजों मानो सावरायाखै बिथांमोना रोखायैनो बुंनानै होगोन इन्टेलेक्सुवेलि मानसिफोरजों मानो सावरायनो हायाखैमोन एकर्ड समावलाय बर' दैदेनगिरिफोर गैयामोन नामा रन्जित शेखर बिथांमोनखौलाय बिथांमोनजों मानोथो सावरायाखै नोंसोरो प्रमद बर'मोनालाय एकर्डनि समाव दासो राजा लामा आरो आन्दलन खालामनायनि नामाव बिसोरो गामि आरोबाव माबा माबि खांबावनो आन्दलननि नामाव सोर हरनो नोंसोरनो रावबो हरा हरनाय नङा आंल' नङाथ' नोंथांमोना गामियाव एसे हाबनानै नाय जायफोरा दखराव थानाय आरो जेसेबां आबसुनि मेम्बार केदार माबा माबिफोर नोंथांमोना एसे सांग्रां जाना थानाया मोजां जेसेबां लेथ्रा कमेन्ट होग्रा बे आबसुनि बे दालाय दासा माबा माबि फिसा माबा माबिफ्रानो खालामजोबो मिथिबाय आं बर'नि माबायाबो बावहायबो कयेकजना नैबे सरकाराव थाग्रा मानसिफोरानो दंजोबो आं एसे प्रुफ मोनजोबनानै दं सानसे समाव बेफोरखौ दामनानै होजोबगोन आं बेफोरखौ आं बर'आ एथराब माबा खालामबाय थानानै लाब गैया साहस गोहो दङब्ला दम दङब्ला आं बर'खौ दाबो बुंबावो आङो दम दङब्ला नोङो नोंनि मोखांखौ खोन्था मोनथिबाय आं बेखौ मा होनबावगोनसो आङो दा आंनि सायाव आं बर'आ सिखावसो होनखादों आं बेखौ मालाबानो आरो नंखागौबो जायफ्रा दिनै मोखां खोन्थानो हाया मोखां खोन्थायालाफानो दिनैहाय फेक फेसबुक पेज माबा माबि खुलिगोन बेफोर सिखाव गोजा मोनथिबाय सरखारजों बियो दिनैहाय डिपार्टमेन्टजों मोखां खोन्थानो हायि गोजा लाजि गुसु गोजा गन्थङा बिराद गोलाव गोजा बिसोरो थ' जेखियानो जादोला खोथाफोरा बुंगौमानि लावगौ दिपेन बर'नि बारै बाथ्राया ओंखारलांबाय थागोन बुंलांबाय थागोन आरो माखासे खोथाया दंबावोमोन आद्रा दोनबावदों आं बेखौ एसे सम लानानै बेखिनि बाथ्राखौ बुंगोन बिथांमोनखौ आबसुनि दिपेन बर'नि दाखालि जिखिनि एवारनेस प्रग्राम खालामनाय ड्राग्स जानाय उन्दै बैसोआव हिन्जाव लानाय बा बायदिसिना
बेफोरबायदियाव बेखौ मोजां खालामदों मोजांनि बाथ्रा बेफोरो मोजां बावहाय आंहा एकमत बेफोराव किन्तु एकमत नङिया राजा लामा गाथेफिनगोन होनायाव आं एकमत नङा हायोब्ला खुनसेयावनो दिपेन बर'आ बुंदो गाबोन समफोरनि गेजेरावनो डिक्लार होनानै हो हायोब्ला स्टेटमेन्टनि गेजेरजों जोंनो डिभाइड आसाम 50-50 नङाब्ला जों बर'आ जों मालाबाबो जिरायना थानो हानाय नङा अब्लासो जाहैगोन गाना सोर दिपेन बर' सोर प्रमद बर' बेफोरो अर नांहैजोबगोन बिसोरनाव हायोब्ला दिपेन बर'आ दम गोरा गोहो दङब्ला बुं सानथामनि उनाव मा सानथाम साननैनि गेजेराव दिपेन बर'आ प्रमदजों उल्था थाला मारिना दोनजाफिनगोन बे अब्लानो बियो बर'लेण्डखौ बिफिनो हानायनि दमबो गैया हायाबो बियो दाबो बुङो आं श्रीरामपुर गेटआव सप्ता खनसे ओंखार रायजो राजाखौ लानानै दिपेन बर'आ बर'नि प्रति अननाय दङब्ला रायजो राजानि प्रति साननाय दङब्ला नोङो ओरैनो सिमा एक्सटेनसननि नामाव न' कमप्रमाइस होननानै बुंलायबा जाया नोंथांमोनालाय बबे मोनसे बिथिङाव कमप्रमाइस जाबोआखै बबे मोनबेसे बिथिङाव कमप्रमाइस जाबोआखै नोंथांमोननि बे आबसु आन्दलना जेसेबां राजा लामा गाथिनाय नंखाय फिसायावनो कमप्रमाइस खालामबोदों नोंसोरो दानि बड'लेण्ड बिफिनो नागिरनाया बियो बिथिङा दिपेन बर'आबो क्रेडिट लाफिननो नागिरदों बबे साइडजों लानो नागिरदों बबे एंगेलजों लानो नागिरदों ओरैनो रोखायैनो नुहुरखानाय बा खोथायै खोथा दिनै NLFB आफाद दङ बिथांमोनखौ लाफानानै दिपेन बर'आ क्रेडिट लानो नागिरदों खारन प्रमद बर'आ NDFB खौ लानानै क्रेडिट बिराद गिदिर लाबाय फिसा एकर्ड खालामनानै गोजोन गोरोबथानो प्रमद बर'नि थाखाय गोजोन गोरोबथाखौ लानानै बियो फिसा एकर्ड खालामबाय दाना आरो फैबावदो मोनसे एकर्ड जाफिनबावगोन मा नैबे NLFB आफादखौ लानानै जेब्ला सावरायनाया मोजां जाफुबाय थागोन बे बड'लेण्ड बिफिनो ओंखारनाया ओरैनो ओंखाराखै दिपेन बर'नि पलिटिक्सआ ओरैनो पलिटिक्स नङा सिदा खोथाखा बेफोरो सिदा नुहुरनाय NLFB आफादखौ लाफानानै दिपेन बर'आ खनसे आरोबाव बावहाय थाफाबावगोन NLFB आफादजों थाफानानै बियो क्रेडिटखौ बिराद गिदिर लाबावगोन मोननैसो कलेजनो मोननैसो बहाबा ब्रिज मोननैखौ लाफानानै बियो एकर्डबो खालामहैनोबो हागौ आं ओंखायनो खावलायदों दिनैनि बे चेनेलनि गेजेरजों बिथां NLFB आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ नोंथांमोना प्रमद बर' बा प्रमद बर'मोन बायदि दा थगायजा दिपेन बर'जों दा थगायजा दिपेन बर'निखौ 1निफ्राय 100सिम 100निफ्राय 1सिम सानख्लायलाय सान बिनि बाथ्रायाखौ खारन ओरैनो बिथाङा जोङो एक्सटेनसन जायाबा कमप्रमाइस जाया राजा लामा गाथेफिनगोन होनदोंथ' बिथाङा दाखालि माखौ लानानै होनदों बियो NLFB आफादा पिस एकर्ड बा माबा मोनसे गोजोन गोरोबथा बा माबा मोनसे एकर्ड जाहैनो हागौ जाहैखागोनबो जाखानांगोनबो बावहाय दिपेन बर'आ थ्रोबनो हाबैफानायनि खारन सिबा दिपेन बर'आनो जाहैथारनांगोन ना 5 बोसोरनि उनाव बे गेमखौ गेलेनो नागिरदों सिदायै आरोखि आंनि फिसा मेलेमजों साननाय बेखिनि बाथ्रायानो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै भिडिअ गोबां गोलाव जाबाय नायनो बरिं मोनो बावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि